खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय देंखोगिरि जुबिन गार्गखौ सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों। आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गआ न' फारसे थांबाय थानाय समाव गुवाहाटी गणेशगुरिनि गणेश मन्दिर खाथियाव साद' सिनाय मोनै दुथांफोरा गारिखौ लाखिनानै गाज्रि राव बाहायना जुबिनखौ हुमखि होयो आरो बिसोरनि आखायाव जौनि बटलबो दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला बे दुथांफोरा AS01BY 0675 नं काराव गाखोना फैदोंमोन। बे कारा हिरक राजबंशी मुंनि सासे सुबुंनि मुङाव रेजिस्टार दं होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि उनाव देंखोगिरि जुबिना दिसपुर पुलिस थानायाव एजाहार होयो। बेनि उनाव दिसपुर पुलिस बिफाना संदाननायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ नगावनि एयार हस्टेसखौ थैनानै थानायाव मोन्दों। एयार एसिया फ्लाइटनि एयार हस्टेस नगाव जिल्लानि सासे सिख्लाखौ बेंगालुरुआव गावनि थाग्रा खथायाव थैनानै थानायाव मोन्दों। बे सिख्लाखौ 25 बोसोर बैसोनि पारिनीता बरा होनना सिनायथिनाय जादों। पुलिसआ बे जाथायनि खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै गोथै देहाखौ बोखाङो। बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरा जाथायनि खौरां मोननानै बेंगालुरु फारसे थाङो। दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि पारिनीता बराया बिफा शरद बरा आरो बिमा रीता बरानि नायल' जाल' सासेल' फिसामोन। बबेखानि मानि जाहोनाव थैदों बेनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। थामथियाव दङ AN सिरिज प्रडाक्शननि आन्दाराव दिहुनजानाय बर'नि गोदान मिउजिक भिडिअ नों आंनिखौ दिनै बेखेवगोन। AN सिरिज प्रडाक्शनजों दिहुनजानाय बर'नि गोदान मिउजिक भिडिअ नों आंनियाव फाव खालामनाय फावखुंगुर निसि बर'आ फोरमायनाय बादिब्ला दिनै 14 आगस्टआव बे एलबामखौ बेखेवगोन। बे एलबामाव बिथां फावखुंगुर निसि बर'नि अपोजिट फावखुंग्रि मिथिंगा नार्जारिखौ नुनो मोनगोन आरो लोगोसे बे मिउजिक भिडिअआव हेफाजाब महरै फाव खालामगिरि महरै सनाली माथुस्मिता निजुरानि आरो इस्राएलमोनखौ नुनो मोनगोन। बे एलबामखौ डाइरेक्ट खालामगोन डाइरेक्टर कार्ल मेक्स दैमारी आरो प्रडिउस खालामगोन प्रडिउसार आनिसा दैमारीया। ब्रैथियाव दङ रुसा मुलुगनि गिबि कर'ना भेक्सिनखौ 2 सप्तानि उनाव हगारगोन। रुसनि सावस्रि मन्थ्रि मिखेल मरासक'आ फोसावो दि कर'ना भाइरासजों दावहा नांनो थाखाय रुसा मुलुगनि गिबि कर'ना भेक्सिनखौ फैगौ 2 सप्तानि गेजेरनि उनाव हगारनाय जागोन होनना बुंदों। सावस्रि मन्थ्रि मिखेल मरासक'आ बुंबावो दि भेक्सिननि हाबाफारिया हेल्थ केयार मावफारियाजों लोगोसे गासैनिबो थाखाय भलन्टियारि जागोन। मख'नो गोनांदि रुसा मुलुगै सेटेलाइट दैथायहरनायखौ मान होनानै बे भेक्सिनखौ स्पुटनिक V मुं होदों। सावस्रि मन्थ्रि मिखेल मरासक'आ खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै बुङो दि 2 सप्तानि गेजेरावनो बे भेक्सिननि गिबि बेचखौ हगारनाय जागोन। बाथियाव दङ आसाम सरकारा आनलक 3 नि गोदान गाइडलाइन्स फोसावबाय। बे गाइडलाइन्सफोरानो जाहैबाय फारियै गलाफोरखौ फुंनि 5 रिंगानिफ्राय हरनि 9 रिंगासिम समबारनिफ्राय शुक्रबारसिम खुलिनो गनायथि होबाय। गुबुन मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम समबारनिफ्राय शुक्रबारसिम थांलाय फैलाय खालामनो हासिगोन। सिटी बास आरो पाब्लिक ट्रान्सपर्टफोरखौ ससियेल डिस्टेन्स लाखिनानै सालायनो गनायथि होबाय। गुबुन ओनसोलनिफ्राय गुबुन मोनसे ओनसोलसिम थांनायखौ हरनि 9 रिंगा 30 मिनिट समनिफ्राय फुंनि 5 रिंगासिम बन्द खालामबाय। पाब्लिक जायगायाव मोजोदै गारनो, थांखो जानो आरो जौ लोंनो मोननाय नङा। सिनेमा हल, थियेटार, सुइमिं पुल्स, एसेम्बलि हलफोरा आबुङै बन्द जागोन। कन्टामिनेन्ट जन फोसावजानाय ओनसोलाव रावबो थांनो आरो बेनिफ्राय रावबो ओंखारनो हानाय नङा। सनिबार आरो रबिबार खालि रायजोआव रावबो ओंखारनो हानाय नङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।